Hi guys, good morning, happy Raksha Bandhan. So, गासैखौबो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ आरो लोगोसे आसामाव थानाय आरो जोंनि भारत हादराव थानाय आरो गासै बुहुमाव थानाय जोंनि बर' हारिफोरखौ आरो गुबुन जातिफोरखौबो आं गासैखौबो जायफोर जोंनि बर' हारिनि रावखौ बुजियो बिथांमोनखौ रक्षा बन्धन होननानै बुंबाय आङो। स' बिनि गेजेराव आं बयखौबो बुंनो सानो गासैबो जेसेबांखिनि आंनि उन्दै बिथांमोना जाय आंखौ बिदा लिङो बिथांमोनखौ आं गासैखौबो बिनानाव हिसाबैनो बुंगोन आरो सिस्टारफोर आरो बिनानावमोन नोंथांमोना आंखौ बेयाव रक्षा बन्धन खानानै दोन। रिंसा बर' हाय बुंदों हाय गाइस खबरफ्रा मारै प्रकाश नार्जारि बे चेनेलाव लाइभ फैया गोबां गोबाव जादोंमोन बाट दिनैनि रक्षा बन्धननि टाइमावहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ फैनो फैबाय गोसो मानियाखै जे आंनि बिनानावफ्रा जायफोर बेयावहाय साबस्क्राइब जाना दं बिथांमोनजों आङो लाइभ फैनो गोसो जाबाय। सन्जीब नार्जारि बुंदों हेपि रक्षा बन्धन ब्रादार हेपि रक्षा बन्धन सिमां दैमारि हाय ब्रादार हेपि रक्षा बन्धन गासै गोबां मानसिफोरा कमेन्ट होदों रक्षा बन्धन थेंक इउ स' माच लोगोफोर बे रक्षा बन्धना जोंनि बर'नि थाखाय नङा स्पेसियेलि बाट अब्लाबो जाय बे प्रसेस जायफोर बेफोरबायदि रक्षा बन्धन खालामनाय ना बिराद मोजां हुदा आरो बियो मिथिबायना जोङो बे मोनसे स्ट्रं जायो जों जुदि गावनि बिदाखौ जोङो रक्षा बन्धन खायोब्ला अब्ला जोङो मा मोननो हायो गिफ्टबो मोननो हायो बे मोनसे बिराद मोजां प्रसेसबो आरोना बिदानिफ्राय जोङो जिखिनि बियो बिदाया अननानै गावनि बिनानावनो होयो आरो लोगोसे बेनो रक्षा बन्धना बेनोखि जे नोंथांखौ सोरबा सासे मानसिया रक्षा बन्धन खालामदोंबा बे अननाय स्नेह बे एसे बारायो मिथिबायना बेबायदिनि थाखायनो बे रक्षा बन्धनखौ खानाय जादों आरो रिलेशनशिपआ स्ट्रं जायो मजबुत जायो येस आंनाव सासे बिनानाव दङ ना होमबा बेबायदि जायो आरोना हेपि रक्षा बन्धन ब्र मे गड ब्लेस इउ हेव ए नाइस डे थेंक इउ स' माच खनसाय नार्जारि मनिका बसुमतारी हेपि रक्षा बन्धन आदा थेंक इउ स' माच बेवहाय हाय आदा गुड मर्निं थेंक इउ आरो दनेन बसुमतारी हाय आदा गुड मर्निं होनदों थेंक इउ रिंसा बर' थेंक इउ होनदों दनेश्वर हेल' आदा हेपि रक्षा बन्धन हेल' आब' सोरांसार बरगयारि कमेन्टआ उल्था जाबाय आं आब' नङा हेल' आब' नङा रेबेल गेमिंआ बुंदों मा खबर आदा दासान्दि एसे मोजाङानो दङ नोंथांमोननि अननायावहाय हेपि रक्षा बन्धन ब्र बिजुलि ब्रह्म थेंक इउ सेम टु इउ गाइस स' लोगोफोर नोंथांमोना जेसेबांखिनि अननाय होयो आरो माखासे जेसेखिनि आं नोंथांमोननि इम्परटेन्ट भिडिअखौ होनो हायो आं नाजागासिनो दङ आरो नोंथांमोननि अननायखौथ' बयबो लुबैयो आरो जों नोंथांमोना बेखौनो आं बुङो गाव गावनि टाइमफोरखौ वेस्ट दा खालाम गावबागाव खामानियावहाय गोसो हो आरो भिडिअ नायनायजोंल' नोंथांमोना गावबा गावनि लाइफखौ बरबादा खालाम जास्ट इम्परटेन्ट भिडिअखौल' नायबानो जाबाय जी स्टार मबाइल हेपि रक्षा बन्धन ब्र थेंक इउ हेपि रक्षा बन्धन अके बोहैथि बसुमतारी बुंदों बिदा गैलालै आंहा बेवहाय आरो बिनि गेजेरावहाय कान्चन बसुमतारी हेपि रक्षा बन्धन आदा फंबाय दिनै खबरा मोजां ना फंबाय होनना बुंदों सुजिराम हासदाया आरो कनिस्वर ब्रह्मआ बुंदों रक्षा बन्धन 2020 हेपि माबोरै दं आदा होनदों लुसन बर' मोजाङैनो दङ हाउ आर इउ मिशन बड'लेण्ड थेंक इउ मिशन बड'लेण्ड I'm so good and everything blessing from you and I'm getting blessed from you guys God blessing to me on me and I'm so happy आङो बर' हारिनि आरो जों खौसेथि खामानि मावलांबाय थागोन आङो चेरिटिनि भिडिअ बानायनो सानदोंमोन बै समावहाय बाट स्कुला माला खुलिगोन आदा सेप्तेम्बरनिफ्रायथ' खुलिगोन होननानै बुंदोंमोन बाट आं सिगाङावनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन नामा सेप्तेम्बरनिफ्राय खुलिनो हागौ होननानै मानसिफ्रा भिडिअखौ नायजोबा नालाय ओंखायनो मिथिया आरोना ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ आरो बेवहाय खालि मोनसेल' टपिक लानानै फैया मालाबा समाव मिथिबायना भिडिअ बानायबाथाय गासिखौबो बुंजोबो आङो बाट नोंथांमोना नायजोबा दा बेयाव स्पेसियेलि स्कुला इसेबां गोरलैयाव खुलिगोन होननानै टपिकखौ लिरना होबाथ' नोंसोर नायजोबनाय नङा होमबा स' बिनि थाखायनो आं माने स्कुलनि सोमोन्दै आं बै समावनो भिडिअ बानायखादोंमोन आं बै समावनो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबाबा बोरै मिथिगोन दे गले भिडिअ बानायबाय थानो बायो आं मोनसे माबायावनो टपिकआवनो
नङा होमबा आं बानायखायो माने बुंखायो आङो ओंखायनो भिडिअखौ नायजोबनांगौ जोबजासिम सन्जिब नार्जारि आरो स्कुल माला खुलिगोन न'आव थानोबो हाबाय सेप्तेम्बरसोनिफ्राय खुलिनो हागौ होनना बुंदोंमोन आरो बिनि गेजेराव जोंहा दा निउ इडुकेसन पलिसि फैबाय मिथिबायना बे 2020 मायथाइनिफ्राय दा लागु जायाब्लाबो 2021 मायथाइनिफ्राय लागु जानो हागौ +5+3+3+4 आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव एसे सुंद'यै फोरमायगोन नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया आरो बेखौथ' दाख्लै बावै सानबासोनि सिगां बेखौ आपग्रेड खालामना होबाय मिथिबायना बेयावहाय फाउन्डेसनेल फ्रि बेयावहाय जायफोर फरायनायनि रुल एन्ड रेगुलेसन बेखौथ' आरो सिगाङाव बुंखादोंमोन आङो 9+12 सिम जासिगोन होननानै बुंना बुङाखै बुंदों ना 9+12 सिम जागोन होननानै बै समाव बुंदोंमोन आङो बेखौथ' खोन्थाखानाय अलरेडि बाट अब्लाबो आं बिनि पलिसिखौ आङो एसे खोन्थाबावगोन लोगोफोर बिराद मोजाङारिया बुंदों हेल' ब्र नों मा बोरै दङ नों मा जायगायाव दं दासान्दि थेंक इउ स' माच नोंथांनि अननाय आरो नोंथाङा जे आंखौ सोंदों आङो दासान्दि चिराङाव दङ प्रधान बसुमतारी गुड मर्निं ब्र बस बिकेन गुड बरगारि मारै दं ब्र हेपि रक्षा बन्धन जोहोलाव दैमारि मिशन डलेन हेपि रक्षा बन्धन माबोरै दं बसुमतारी मस्ट वेलकाम ब्रादार फर इउर रेसपन्स मोजां आदा खबरा रमेन बसुमतारी बोहैथि बसुमतारी आइ एम फ्रम तेजपुर थेंक इउ स' माच आइ एम अल्सो फ्रम नियर अफ तेजपुर एन्ड हास्ताम बसुमतारी मा खबर आइ एम फ्रम तेजपुर आं नोंखौ क'क्राझाराव नुदोंमोन खनसे बिसाल खाथियाव थेंक इउ स' माच मानोथो रेसपन्स होसै मानोथो रायज्लायासै मानोथो हाय हेल' बुङासै सुजित बसुमतारी बुंदों थेंक इउ मोजां ब्र खबरफ्रा मोजां गुड मर्निं ब्र नों माहानि हाय आदा दानिसो आं बुंनानै होबाय गुड मर्निं हेपि रक्षा बन्धन बाबुल नार्जारि स' गाइस नोंथांमोना आंनि खबरखौ सोंदों दायो नोंथांमोना बुंदो नोंथांमोननि हालोदा नोंथांमोननि खबरा माबायदि सोरबाफोर प्रब्लेमाव माबाफोर गोलैना दं नामा नोंथांमोना माबा मोनसे जादों नामा प्लिज इनफर्म टु मी आई विल ट्राई दैट इट शुड सल्व फर यू एंड यस आं बेखौ बुंनो सानो कि जोङो बयबो खौसेथियै मोनसे बाथ्रा बेनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव सेटेलाइट टेलिभिजन गैया जोंनि बर' हारिनि गेजेराव सेटेलाइट टेलिभिजन गैया बै सेटेलाइट टेलिभिजनखौ जों बानायथारनांगोन आरो बेखौ बानायनोब्ला जोङो जायफोर गिदिर जायफोर मोजां मोजां खामानि मावदों बैसोरखौ जों मदद होनांगोन जायफोर सेटेलाइट टेलिभिजननि थाखाय खारगासिनो दङ जों बिसोरनि भिडिअखौ नायनानै जों बिसोरखौ आपग्रेड खालामनानै बिसोर भिडिअ बानायनायखौ जों इन्टारेस्टिं खालामना होनांगोन इन्सपायार खालामना होनांगोन थुलुंगा होसिनबावनांगोन जोङो ओरैनो निउसआथ' बिसोरथ' होखायोआनो नङा होमबा स' जों बिसोरखौ नायनानै जों बिसोरनि भिउखौ बारायनानै होनाया बिराद मोजां आरो मानो होनोब्ला सापस हमना ला बड'लेण्ड इंखंआनो जा बड'लेण्ड रादाबानो जा बिसोर मोनसे माने गेदेर चेनेलाव थांगासिनो दं बिसोर स्टुडिअ बिसोर ग्रुप वाइज थांगासिनो दङ जों बिसोरनि चेनेलखौ जोङो मदद खालामनाया एसे मोजाङानो आरोना मानो होनोब्ला जों बाथ्राखौ मिथिखायो जे बड'लेण्ड रादाबा माने जुदि नैबे सरकार एबाराव इउपिपिएल दायोब्ला बड'लेण्ड रादाबा टेलिभिजन जागोन आरो बिनि गेजेराव बिपिएफआ जुदि देरहायोब्ला बड'लेण्ड इंखं टेलिभिजना सरकार जागोन बेखौ आं खोनानो मोनदों कमेन्टआव फेसबुकनि कमेन्टआव आं नुनो मोनदों बा जुदि बे नंमारगौब्ला अब्ला जोङो बे मोननैखौबो जों सापर्ट होनांगोन लोगोफोर आदा नों माबोरै दङ थेंक इउ स' माच समीर नार्जारि आरो संगिना रामसियारि हेपि रक्षा बन्धन आदा हेपि रक्षा बन्धन सेम टु इउ हाय प्रकाश आदा हाय ब्र सबीर राम ब्रह्मरि राम बर' आदाया सोर दङ न'आव अर्डेन दैमारि आंनि न'आवहाय आंनो हारसिं आरो जोंहा बाबा दङ सासे आरो बिनि गेजेरावहाय आंनि लाइफआव गोबां प्रब्लेम दङ बाट बे प्रब्लेमजों आङो माखासे जेंनाफोरखौ सुस्रांदों आंनि गेजेराव दायो सासे आंनि आब' दङ बेयो गहपुराव हाबा जादों आरो लोगोसे दायो आंखौ अननाय सासे आंखौ फंबाय हिसाबै जाय अनदों बे सानै आब' दङ आंहा बिसोर आंखौ गोबां अनगासिनो दङ गोबां मदद होगासिनो दङ बिसोरनि अननायावनो आं माखासे लाइफआ साक्सेसबो जाहांदों आंनि नाजानायजों बिसोरनि मददजों आरो नोंथांमोननि अननायजों दा थांगासिनो दं बाट साक्सेस जायाखै 100आव 0.01% साक्सेस जाहांथ'वाखै बाट बेहायनो माखासे मानसिफ्रा सुबुंफ्रा मेगन सायो जोंसो मिथिगौ जोंनि लाइफआव माब्रैहाय प्रब्लेमा सोमजिगासिनो दङ
मोनसे भिडिअ बानायनोब्ला मोनसे टपिक दिरुनोब्ला बेसेबां खस्थ' नांगौ बेफोराव जोंसो मिथिगौ बेफोराव खायसे मानसिफ्रा माबा मोनसे भिडिअ बानायब्लानो बेयावहाय डाइरेक्टलि माबा मोनसे बखिनाय एक्सपोज ओरैबायदि खालामनाय बुंनाय बेबायदि ओंखारगासिनो दङ इट्स अके बेफोरबायदि ओंखारबायनो थाखायो बाट आं बेयावहाय मैयाहाय आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन सासे सिख्लानि बिनि भिडिअखौ आङो प्राइभेट खालामना दोननो गोनां जादों बिकज बेयावहाय मोनसे गिल्टि जादों माने रं जादों बाट आं बे बाथ्राखौ आङो बिएम सोदोब चेनेलाव बुंगोन बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलाव आं बे भिडिअनि सायावहाय आं बाथ्राखौ बुंगोन आरो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन मा जाथाय जादों बेयावहाय आरो बेनि गेजेराव बे बाथ्राया नंखाय नङा नंगौ आरो मोनसे भिडिअखौ आंहाथ' डिलिट खालामखायाखै लाइक कनभारसेसना बाट मोनसेल' बे गोरोन्थि जादों आंनि गोरोन्थि आं बेखौ गनायो बेफोरबायदि खालामनाङा बे रुल एन्ड रेगुलेसन मानो होनबा जोंनि चेनेला लं लास्टिंनि थाखायसो स' बेयावहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायो अके बेखौथ' प्रब्लेमाथ' उइदाउट न'खरनि मानसिफोरा प्रब्लेम होआबाथ' जेबो जाखानाय नंखाया नालाय नङा होमबा स' बेवहाय दाथ' आंजोंथ' न'खरनि मानसियानो गावसोरसो आंखौ बेवहाय भिडिअखौ बानायनो होदों गावसोरसो कल खालामदों गावसोरसो गाबलायदों नङा होमबा स' बिनि गेजेराव आं बेवहाय टेनसन जेबो लाया आरो अब्लाबो आङो भिडिअखौ डिलिट खालामबाय हाय फंबाय गुड मर्निं निजोम बसुमतारी फावदुरि दैमारि सारनि न'आ मा डिस्ट्रिक्ट आं खोन्थाखाबाय आं बिकेन बरगयारी आंना खबरा मोजां नङालै ब्रादार आंनाव कर'ना मोननानै दं हा बहा दं नोंलाय बिकेन बरगयारी बहा दं नोङो लाइभ टेलिकास्ट बानायनांगोन आदा येस बानायनांगोन नोंथांमोना आंखौ मदद होबानो जाबाय हेपि रक्षा बन्धन ब्र जोङो मददनि दारै जोङो हारसिं मानसिया जोंथ' गोबां माबानिफ्राय फैनाय नालाय आंनि फादाराबो मोजां बेकग्राउन्डनि नङा जाहैबाय इसेबां रां रुफानि सायावहाय जों गोबां प्रब्लेम फैयो जा जेरै हमना ला बड'लेण्ड रादाबाबो बिसोर ग्रुपनि दारैसो बिसोर खामानिखौ मावनो हादों बाट आं हारसिङै मावनो गोनां जादों बेवहाय सोरबा सासे मावग्रा मानसि लानोबो हाया बाट आं लानो सानदों आरो बिनि गेजेरावहाय जोङो बेल' नङा आंहा बेलेग खामानिबो मावो वेबसाइटआव आं खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव आङो माखासे भिडिअ बानायनायखौबो आङो एसे खम खालामदोंमोन दायो खिन्थु आंनि खामानिया एसेबां भिर नंला दायो आं भिडिअ बानायबाय थानाया सोलिसिगोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दा आंनो मोजां इंलिश रायज्लायनो रोंनाय लोगोसे टाइपिं खालामनो रोंनाय आरो इडिट खालामनो रोंनाय भिडिअआनो जा फट'आनो इडिट खालामनो रोंनाय बेफोर मानसिनि गोनांथि जाना दङ जुदि बिथांमोन बेफोरबायदि मानसि मोनोबा आंनो नांगौ आरो मोनसे खोथामोन फंबाय दासिम लागै गुबुन रायजोआव खमावबो 35% दंबावो बुंदों बिसोर फैनायनि जेबो राहा गैया नामा फंबाय एसे फोरमायोब्ला मोजां जागौमोन दासिमबो बाहेराव 35%निबो बारा सुबुंफोर दङ होननानै नोंथाङा मोनथिदों बाट आं मोनथियाखै दा आं मोनथियाखै बिनि सोमोन्दै मिथिबायना जायफोर मानसिफ्रा फैनो गोसो जादों बिथांमोनखौ आं सिगाङावनो गले गले खुथार बुंबाय थाखादोंमोन मिथिबायना गले गले खुथार बुंहैदों बेंगलरावबो बै समाव ट्रेन खारदों खेबबेसे खारनाय देखायखो खेबबेसे बुंखो खेबथामसो जाबाय बिथांमोना खोनासङा उनावहाय ट्रेन खारबासो ट्रेन गैगोना गैलालाय आं दाख्लै थाङासै आङो थाङा सानदोंमोन थाङा ओरै गावनि मोन मार्जिजोंथ' सोलिनो हायाना गावनि मोन मार्जिजोंथ' जों सोलिनो हाया सोलिनो हागोन जानो सोलिनो हायाना बेनो आरो आयौ कर'ना गोनांबो दं आदा थोद गिलु बालु हासथाय मोसारि गिननि नाङा बिकेन बरगयारिया खासिक'ट्रा ना मा होनोथाय ब्रादार नोंलाय बबे जायगानि नों बहा दङ मा खासिक'ट्रा ना मा होनोथाय ब्रादार जालाबायखो नों बबे जायगानि नोंलाय बिकेन बरगयारि आं नोंखौ सोंदों स' दिनै गासैखौबो आंनि बिनानावमोनखौ हेपि रक्षा बन्धन गासैखौबो आरो आंनि फंबायफोरखौ आरो लोगोसे आंनि बिदाफोरखौ आंनि बिब'फोरखौ आंनि अननाय आरो सिबिनाय गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे आंनिख्रुइ देरसिन आदै मादै आरो लोगोसे आदा बाजैमोन आरो लोगोसे आयंमोन आरो बिनि गेजेराव आबै आबौमोन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आमाय आनै आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना मोजांनिफ्राय मोजां थानो हासिनदों आरो येस आं बेखौ बुंनो सानो रक्षा बन्धना बर' हारिनि नङा बाट येस रक्षा बन्धना
बर' हारियाबो फालिनांगौ मानो होनोबा बे मोनसे स्ट्रं मोनसे रिलेशनशिप लाबोयो येस बे आंनि बिनानाव होननानै दा बेफोरबायदि हुदा गैयैनि थाखायनो माखासे सुबुंफ्राबो एन्टारटेन जेनेबा हमना ला रक्षा बन्धन समावहाय एसे फेस्टिभेल बायदि सिस्टेम जायो नङा होमबा जे आंनो बिदाया दिनै मा गिफ्ट होगोन बिनानावफोरा सानबाय थायो नङा होमबा थिंसानो बेयो मोनसे सानबाय थायो आंनि आदाया दिनैबा आंनो मा लाबोगोन आं बेखौथ' खाखागोन रक्षा बन्धन आंनि बिदाया आंनो मा होगोन येस आं 10 थाखा 20 थाखानि रक्षा बन्धन लाबोनोसै खानोसै आं आदानिफ्राय 1000 थाखा लाखागोन आं आदानिफ्राय 500 थाखा लाखागोन नङा होमबा आरो बिनि गेजेराव बे मोनसे फिलिं जायो नङा होमबा रक्षा बन्धनावहाय गावनि बिदानो लाड्डु बानायनानै बा माबा मोनसे खिर बानायनानै बा माबा मोनसे मेथाइ बानायनानै जे गावनि बिदानो दौनानै होबाय आरो बेरेफुंजानि सिखारि समावनो थांनानै खाना होबाय आदानो आंनो मा होगोन आं नोंखौथ' खाना होबाय स' बे मोनसे प्रसेसआ गोबां बिराद खाट आरोना बिराद अनथावना आरोना बेबायदि खाट माने समखौ बेबायदि खाट समखौ मुभमेन्टखौ जों गारनो नाङा आरोना बिराद मोजां सम आरोना बे समावहाय मानसिफ्रा साननो हागौ मालायनि माबाफोरखौलाय मानो खानो बाट नोंथाङा एसे सानना नाय बिनि आइडियलजिखौ सानना नाय बिनि थिंकिंखौ सानना नाय बिनि मेटार्सखौनो सानना नाय बे साबजेक्टखौनो फराय जे माबोरै इसिबां जोंनि बर' हारिनि बा मानसिफोरनि गेजेराव बोरै एफेक्ट जागोन येस डेफिनेटलि बे बिराद मोजां इम्परटेन्ट मोनथिबायना आरो बेफोरबायदिनि थाखायनो जोङो जौगालांनायावबो गोबां येस आंनि बिनानावा ओरैबायदि फैगोन समावहाय नै रक्षा बन्धननि सम जालायबाय आङो बिनानावनो हा ओरै होनांसिनलाय खामानि मावनाया प्रसेसा बारानिफ्राय बारा जासिन आरो नङा होमबा स' बेयाव बुंदों जन दैमारि बुंदों आइ गोइं टु आसाम अके ब्रादार अके वेलकाम टु आसाम ब्रादार योर नेटिभ प्लेस वेलकाम टु योर नेटिभ प्लेस बाजैखौलाय माला लागोन आदा बाजै आंहा बाजैयानो गैया आं सिगाङावबो बुंबाय बाजैनि थानायनि सोमोन्दै दा बाजै दं होननानै बुंब्लाबो माखासे ओरै प्रब्लेम बाजै गैया होनना बुंब्लाबो ओरैबायदि माखासे प्रब्लेम दा आङो बिनि सोमोन्दैनो रायज्लायनो लुबैबाय दा नोंथांमोना सोंबाय थायो बाजैल' सोंबाय थायो बाजै माला एखेबारे मिथिगौ स' ओंखायनो आङो नोंथांमोननि कुइसना जोबथारथोंसै बिनि थाखायनो आङो गैया होननानै बुंस्राथारबाय अब्लाबो सोंनायानो जोबा गुड लाक ब्र मोजा मालेन मुसाहारि रिप्लाइ नांगौ एबि मिक्स ब्लग बड' मा रिप्लाइ नांगौ नोंथांनो आदा पलिटिसियान लिडारफोरनावबो कभिड-19 पलिटिक्स मोनदों फेक ना मा बुंलाय दायो भारतनि इउनियन हार्म मिनिस्टार अमित शाह बिथांनियाव कभिड-19 मोनदों बिथाङा थख'यै लिरनानै होखादों कि आंनि हालोदा गोबां मोजां आंनि देहाया गोबां मोजां अब्लाबो आंखौ टेस्ट खालामनायावहाय कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों अब्ला बे फिननाय होनायावहाय बिनि कमेन्ट पस्ट होनायावहाय नोंथांमोना मा बुजियो बाट अब्लाबो कभिड-19 बिखौ मोनदों बाट बिथाङा निजेनो गावनि टुइटार एकाउन्टआवहाय पस्ट होदों आं दानि बावैसो मोनसे बिएम सेटअप चेनेलाव भिडिअ बानायदों बेयाव आं थख' बुंनानै होदों बेखौ नोंथांमोना नायोबा नुनो मोनगोन आरो स्क्रिनावबो नुनो मोनगोन आं मा बाथ्रा बुंदों मिथिबायना स' बेवहाय गोबां गुलाय गुजाय दं आरो जायफोर मानसिफोरा जादों बिथांमोननिफ्राय जोङो दाख्लैबावै रायज्लायनायाव जों मोननो मोनबायबो खबरा माबायदि हेपि रक्षा बन्धन आदा थेंक इउ बाट आं बुंनो सानो टेस्टफोरखौ जानला मानला खालामजानोबो नाङा गिनो गोनां बिराद बाथ्रा नोंथाङा जेरावबो थाङालासिनो न'आव थाबाय थानाय मानसिफ्राबो ओरै बेयाव टेस्ट खालामहैबाथाय नोंखौ कभिड-19 पजिटिभ मोननो हागौ बिराद गिनो गोनां बाथ्रा बिनि थाखायनो माखासे मानसिफ्रा दायो कभिड-19 टेस्ट खालामहैयाखै लोगोफोर आङो दारिखौ सिनबाय नोंथांमोननि रिकुवेस्ट खालामनायावहाय नोंथांमोना बुंदो दारि सिननायनि उनावहाय माबायदि नुदों कमेन्ट हो थाब-थाबनो लोगोफोर आं कमेन्ट नायनो लुबैदों नोंथांमोननिफ्राय नोंथांमोना निजेनो बुंदोंमोन कि आंनि दारिखौ सिनजानो आदा दारिखौ सिनदो प्लिज दारिखौ सिनदो आं दारिखौ सिननानै होबाय लोगोफोर नाय अर्डेन दैमारि हेन्डसाम आदा थेंक इउ मोजां नुदों आदा मिथिसार बसुमतारी येस पल्लबी खाख्लारि मोजां नुदों आदा तपन बसुमतारी मोजां नुदों ब्र थेंक इउ मोजां नुमारदों ना So guys, good morning Ada Sona, Ronjit Boro, good morning. Munna Basumatari, hinjaw ladubra bro. Okay, नोंथाङा आंखौ हिन्जाव लाजानो लुबैदोंब्ला प्लिज माखासे स्पन्सर होदो आंखौ जौगानायाव मदद होदो थाबनो जौगाथोंसै आं थाबनो जोंनि रायजो राजाफोरनो मदद खालामना होनो हाथोंसै स्पन्सर नोंथाङा होनो हायोब्ला आङो माखासे मोजां स्टुडिअ बानायनानै बिनिफ्राय आङो भिडिअखौ मोजाङै लाइभ टेलिकास्ट होनो हानाय बायदि
आरो रायजो राजाफोरनि माखासे खोथाफोरखौ आङो बयनिबो दैथायहरनो हानाय बायदि थाबनो हेन्डसाम नुसिनबाय ब्र आरो मोनसे बाथ्राया बेनो कि नोंथाङा आं नोंथांखौनो रिक्वेस्ट खालामो नोंथाङानो लानाया साबसिन आरो नोंथाङा जुदि लाखाबायब्ला नोंथाङा मोनथिदों जानांगौ हिन्जाव लानायाव बेसेबां प्रब्लेम जाहोनाय लोंनाय दा निजेनि उदैखौनो आङो फिनो हाया बेसेबां खस्थ' निजेनि उदैखौनो फिनो थाखाय नङा होमबा दा निजेनि उदैखौ नायनायावनो बेसेबां मानसिफोरजों बखिजानोबो गोनां जायो सासे ससियेल वार्कार जानानैबो नङा होमबा जों गावजों गावनो मदद होलायनांगौ सोरबा मोजां मानसिया माबा मोनसे बुंदोंब्ला बिनि सायाव जों कमेन्ट रिप्लाय खालामनानै बिनि सायाव जों मदद खालामलायनांगौ आरो मोजां नुदों ब्र गुड मर्निं ब्र आदासना मिजिंहाय नार्जारि हेन्डसाम नुसिनबाय ब्र थेंक इउ हेन्डसामखा नों आदा थेंक इउ मुन्ना बसुमतारी येस गुड मर्निं आदा ब्र स थेंक इउ स माच नोंथांमोना आंजों लाइभ थानायनि थाखाय नोंथांमोननाव माबा मोनसेफोर कुइसन दङब्ला आं नोंथांमोनजों 1 मिनिट लाइभ थाबावनोसै नोंथांमोना बे कुइसनखौ सोंनो हासिगोन नोंथांमोना मा कुइसन सोंनो गोसो जादों जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां इउटुबार्स ओंखारबाय बिनि गेजेराव जायफोर इउटुबार्सफोरा आं बेखौनो बुंनो सानो मोनसे थांखि लानानै जुदि इउटुब चेनेल खुलिदोंब्ला मोजाङै बे थांखिखौ सुफुंसार आरो माब्लाबाबो गावनि थांखिखौ डाउन खालामनाङा नोजोर हो अबजार्भ खालाम गेमिं लाइभ भिडिअ खालामनो लुबैदोंब्ला बेखौ खालाम आरो गोसो होनानै बिनि सायाव खामानि हो माव आरो जेब्लायबो फिन फारसे फावसायफिननो नाङा जुदि फिन फारसे फावसायफिनोब्ला नोंथाङा फेल जाबाय आरो नोंथांनिनो लस आरो लोगोसे बेखौ बुंनो सानो नोंथाङा बै समनि दसे सम गेलेनायनि थाखायनो माखासे भिउआ नोंथांनियाव थाङो आरो माखासे जायफोर गोबां मोजांनि थाखाय खामानि मावदों बिथांनियाव टाइमा खम जाहैयो भिउ खालामनाया स' बिनि थाखायनो नोंथाङा जुदि थि मोजां खामानि मावनो सानाब्ला अब्ला चेनेल खुलिनानैबो खुनु लाब गैया आरो नोंथाङा जुदि जेबो इन्ट्रेस्ट गैया जास्ट मालायनि भिडिअ बानायनायखौल' नुनानै जे इन्ट्रेस्ट जादों आंबो ओरैबायदि बिथांमोना ओरैबायदि बानायदों बेखौ नुनानै इन्ट्रेस्ट नांदोंबा नोंनि गोसो सिंनिफ्राय जेबो इन्ट्रेस्ट गैयाब्ला इउटुबार जानानै खुनु लाब गैया मानो होनब्ला नों दसे समावनो नों मेंगोन बागोन नोंनि बे इन्ट्रेस्टआ बागोन बाट गोसो सिंनिफ्रायनो इन्ट्रेस्ट जानाय जाथारगोन आं बेबायदि साननाया अरायबो जागोन आरोना मानो होनबा बेनाव मेंनाय थानाय नङा मानो होनबा बिनि गोसोआवनो थि थाखाबाय बियो स' कमेन्टस होबाय सोंनो खोन्थानायावहाय मोजां नुथारदों ब्र आदा सोलोंथाइया बेसेबां आदानि अर्डेन दैमारि आंनि सोलोंथाइया ग्रेजुवेट आरो आं दायो फरायफिननो नाजागासिनो दङ गोगोम ब्लग्स फरायनाया जोबनो थाङा जेरै हमना ला दा जोंनि CWCनि जोंहा सासे आं बिनि नामखौ बुंथ'ला दायो बिथाङाबो दायो फरायगासिनो दङ बाट बिथाङा CWCनि मेम्बार लाइफआवसो पलिटिकेलाव अब्ला साननानै नाय बिथांमोनाबो पलिटिकेलाव हाबनानैबाबो फरायबाय थाबावदोंब्ला आंबो बेबायदिनो सानदों आरो फरायफिनगोन माबाफोर प्राइभेट जब नागिरना होनो हागोन नामा आदा आदसा प्राइभेट जब नागिरना होनो अके नोंथाङा बेसेबांसो फरायनाय ग्रेजुवेट लेभेल फरायनाय नामा येस आं मोनसे भिडिअ बानायनो सानबाय आं बिनि बेलायावहाय लाइभ नङा बारु आं बेखौ नोंथांमोननो एक्सप्लेन खालामना होगोन बेहाय न'निफ्राय जब मावनो हानाय केपासिटि मोनसे वेबसाइट दङ बे गभार्नमेन्टनिनो जब बिथांमोना बेखौ बे प्लेटफर्मखौ नोंथांमोननो देखायना होदों नोंथांमोना बेवहाय जुदि एक्सपिरियेन्स दङब्ला नोंथाङा जुदि रोंगौथि दङब्ला येस डेफिनेटलि बेवहाय जब मोनगोन आरो आं बैनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङावहाय बावैनो आं भिडिअ बानायनानै होगोन नोंथांमोना बेखौ अनलाइन थाबानो जाबाय आरो आं बे भिडिअखौ आङो नोंथांमोननि नैबे प्रकाश नार्जारि चेनेलावनो आङो बेखौ आगारनानै होगोन मिथिबायना आं बे प्रकाश नार्जारि चेनेलावनो नोंथांमोननि सायाव आगारनानै होगोन आरो येस बेयावहाय नोंथाङा जुदि रोंगौथि दङब्ला बेवहाय नोंथाङा जब मोनगोन वर्क फ्रम होम माने न'निफ्राय जब मावनाय दै आं बेखौ बुंनो सानो आंहा दासो फुजा होना फैदों आदा अके थेंक इउ स' माच आंनोबो बोर सारस्रिना हरदो सिनायथि बर' हाय एलेक्स दैमारि हेलौ भाइ हेलौ कैलासि बर' हेपि रक्षा बन्धन आदा थेंक इउ स' माच एनसिएम जोंमा बसुमतारी गुड मर्निं ब्रादार माबोरै दं खबरफ्रा मोजाङानो ओंखाम जाखांबाय नामा आदा मोजां जाखांबाय 12 पास ग्रेजुवेसन खालामदोंमोन 12 पास ग्रेजुवेसन खालामगासिनो दं अके दा बेवहाय मोनसे 12 पासनि थाखायबो मोनसे जब बिदि होनाय बेयावहाय नुनो मोनदों आङो बाट नोंथाङा बेयाव निजेनो नागिरना लानो हागोन आं बेखौ डाइरेक्टलि शेयार खालामगोन नेटआवहाय बेवहाय नोंथाङा थांनानै निजेनो बेयाव शेयार खालामना लानो हागोन अपसन दङ
12 माने 12 प्लास माने 12 प्लास आरो 10 प्लास 2 आरो बेनि गेजेरावहाय डिग्री होल्डार बिथांमोननि थाखायबो आरो मास्टार डिग्री स' रक्षा बंधन आदा क्रिस्टिना बसु आरो बेनि गेजेराव पाइलट नग्रा मारे आदा खर सबर हेपि रक्षा बंधन आदा थेंक इउ बिनायश्री बसुमतारी जनिका मुसाहारि आदानिसिम रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच अके दैमारि ब्लग हेपि रक्षा बंधन आदा हाबा जाथ' नाङा सक्सेसफुल जाग्रो हिनजाव लाबा खामानि मावनो सम मोना येस नंगौ थेंक इउ स' माच गाइस खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो आं लाइभ थाबाय 25 मिनिटसो थेंक इउ स' माच गाइस आरो स्पेसियली आङो बुंनो थाङो थेंक इउ स' माच डेट नोंथांमोना आंजों सम होनायनि थाखाय लास्ट कुइसन मा ओंख्रि ओंखामखौनो जाथ'वाखै आङो दा ओंखामखौनो जाथ'वाखै माबोरै ओंख्रिनि सोमोन्दै बुंनो हागोन आङो थेंक इउ स' माच बेखौ सोर कमेन्ट होदोंमोन मदन गोरा बसुमतारी थेंक इउ मदन गोरा बसुमतारी